दिनै बनरगाव दखरा दुलाराय फरायसा आफादनि माने गेवलां मेल हाबाफारि बे जथुम्मायाव आङो बाहागो लानो मोननानै जोबोद माने मोजां मोनदों। जि बनरगावआ जे बर' हारिनि सोमावसारनायनि बेबो मोनसे मैखोम जायगा आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनांगौनि थाखाय हाबा मावनायाव मैखोम माने बिफाव होबोनाय बियो मोनसे माने जारिमिनारि बियो मोनसे जायगा आरो बे जायगायावनो 2011आव दुलाराय फरायसा आफादा बै समनि हादरनि माने हादरगिरि डक्टर एपिजे आब्दुल कालाम बिथांखौ माने एबसुनि कनफारेन्सआव जोङो लाबोनो हादोंमोन मोनदोंमोन आरो बे एखे फोथारावनो दिनै दखरा आफादा दिनै जथुम्मा खुंदों दिनै गेवलां मेल आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों जों दुलाराय फरायसा आफादा बेखौनो जोंनि फरायसा आरो रायजो राजाफोरजों माने जोङो सावरायदों जे जोंनि गामिया जोंनि भबिष्यत जोंनि फरायसाफोरा जोंनि भबिष्यत जोंनि बर' हारिखौ जोङो गेरेमसा हारि गायसननायनि सिमाङा जिहेतु जोंनियाव दङ जोंनि फरायसाफोरखौ जोङो बोरै सुबुं सम्पद हिसाबै जोङो गायसननो हायो बोरै माने सुस्थ' देहा हिसाबै जोङो खालामनो हायो आरो बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय सोलोंथाइ गेलेनाय हारिमु बा राव थुनलाइ बेखौबो गोबानानै जोङो बोरै दावखोलांनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बेवहाय सावरायदों आरो जोंनि गामिया जिहेतु जोंनि भबिष्यत जोंनि गामिनि जेनाखि भबिष्यत जेनाखि जोंनि गुन गोनां खालामनाय बे बाथ्राफोरखौबो जोङो दिनै सावरायदों जे गामिखौ बोरै निसानि उदां खालामनो हायो उन्दै बैसोआव हाबा जानाय उदां बोरै जों बोरै खालामनो हायो फरायनायनि मोनसे थासारि बा मोजां हाबा मावनानै मोजां रां खामायनायनि मोनसे थासारि आइजो रांखान्थि जौगानाय बोरै जोङो लाबोनो हायो बे बाथ्राखौ जोङो दिनै सावरायदों आरो बेबायदिनो गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय जे एबसुआ दिनै खामानि मावबाय थादों जे गोरोबथाफोरा मावफुंबाय थादों आरो जे गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय बावैसो सिगां जोङो हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै हादराव 125 कनस्टिटिउसन आमेन्डमेन्ट लाबोनानै बिटिआर नोङो 20 आर्टिकेलनि गेजेरजों डाइरेक्ट फान्डिं लोगोसे जे जोंनि बिटिआर गोरोबथा बेखौ आयेनारि मर्यादा होनाय बे बाथ्राफोरखौ जोङो बेवहाय फोरमायदों आरो कार्बि आंलंनि हाजोआरि एसटि बानायनाय बर'फोरखौ बे बाथ्राफोरखौ रायलायदों जोङो दा बिदिनो फैबाय थानाय समाव जिखिनि जे खामानिफोरखौ जोङो मावोब्ला बर' हारिया गेरेमसा हारि जागोन बे बाथ्राफोरखौ जोङो गुवारै सावरायनाय जायो। गोजोन्थों।